बर'नि गेजेरावदि दावबायारि थियेटारा सोलिया बे बाथ्राखौ नोंथाङाबो बुंनो नागिरो नामा? बयबो बुङो जे जोंहा भाषाया माने बर' भाषा बर' राव आरो जोंनि बा अनजिमाया खम बर'आ खम इनिखाय सोलिया होनना बुङो एकदम नंखायथार मथे नंखायसो माबोरै नंखाय नायना नाय एसामिस थियेटाराव हमनानै ला दर्शकआ 80% दर्शक दङ 80% दर्शकआव खमानो 50टा थियेटार दङ होमबा 50टा थियेटाराव 80% दर्शकआ जुदि सोलियोब्ला जोंनिया बर'हा मोननै मोनथामल'थार थियेटारा होमबा 20% दर्शक 20% दर्शकआव मोननै बा मोनथाम थियेटारा मानो सोलिया सोलिथारो सोलियैनि कारना जाबाय बे भुलफोरा प्लेयारनि दाय बिगोमानि दाय बिगोमायाबो नांगौ बायदि फैसाखौ मोनब्लाबो होआ कमिटिनि दाय बेबायदियाव सोलिया दा सोलिनांगौब्ला शिक्षित सेंग्रा सिख्ला ओंखारबोनांगोन नीति फल' खालामनानै सोलिनांगोन होमब्लानो थियेटारा सोलिथारो आरो दाथ' थियेटाराव बारा गोसो होला दा बिराद फिल्म ओंखारनो हमबाय थेवबो दा जोंहा पाम्पलि मोना गोदान दिहुनदों थियेटार आरो मा थियेटार दङ दा आइराखि दङ सोरां मन्जुआबो दङ आरो आलायारन थियेटारबो दंमोन माथो सान्दोबावदियाथ' गैला फिसाफोर दङ दासिमबो सोरां मन्जुआ दङ नैबे देग्लायथ' माबा गल्डेन जुबलि थांखांबाय थांनानैबो नै दा बानायफिनदो आरोबाव बानायफिनदो दा बे बिथिङाव सोरां मन्जु थियेटारनि बिगुमाखौ जों बाख्नायनांगोन बिथांनि सोलिनानै दङ बिथांनियावबो बिराद दाय दङ दा खोनाबा गाज्रि मोनदों माने सासे प्लेयारा बेहा मा अभाब जादों जि दंना गैया गोजां बोथोराव बेफोरखौ नोजोर होआ लोमजादों ना मायो बिनाव दा बदनाम गायनाय बायदि जायो बेखौ बुंथावा आसलते मोनसे दुखु फैयो गोसोआव मालाबा नायफिनथारा दा मा कारनाव नायफिना फैसासो थामारा ना मायो ना रागासो जोङो मिथिला आरो बेबायदि गासिनावबो दाया दंजोबो आरो प्लेयारफोरनियावबो दंजोबथारो बयनियावबो जायनि थाखाय जोंनि नायग्राफोरा दा बिथांनि बाथ्राखौ दोनथ'बाय आरो बिनि अनगायै गुबुन दा जेरैबायदि प्लेयारफोरा सानैसो ओरैबायदि मोजां प्लेयार दंमोन जे बर' थियेटारफ्राव लेखा गोरों माने बिराद खममोन गोदो बिराद खममोन लेखा गोरों मानसि गैयानोमोन खोब बेसे फरायदोंब्ला 6, 7, 8 माने आन्दार मेट्रिकबो सासेबो लोगो मोनफेराखै आङो आं थानाय समाव आंनि दिनाव आरो आन्दार मेट्रिक होना फेल जानायबो सासेबो लोगो मोनफेराखै बिनि उनावहाय आरो नोंथाङा बबे थियेटाराव नोंथाङा दावबायदोंमोन आंथ' थियेटाराव थाङाखै माने खुला गानाव आं गिदिंदों माबेबा खुला गानाव आङो दा नै सना माइनाव सोलिबाय दोङो सना माइनावआ देग्लाय 25 बोसोर जाबाय सिलभार जुबलि खुंनायनि बाथ्रा देग्लाय खुंगोन ना खुङा मिथिया बिसोरसो मिथिगौ बे सना माइनावखौबो आंनिनो कल्पना आंनो दाजेननाय आंनो दिहुनजेननाय खिन्थु आं इयाव टिकिनो हायाखै हायिनि थाखाय आङो निजाहाय सागोदोर नायजाब आफाद एकदम गामियावनो न'आवनो पुरान श्रीपुरावनो न'आवनो रिहार्सल होना आंनो गावनो मालिक जानानै एकदम नोंथाङा सागोदोर थियेटारखौ खै बोसोर सालायदों मथा मथि 4 बोसोर खुला गानाव सालायदों सालायना थियेटार बिथिङाव लाब गैया लाब गैया नोंथाङा थाखा फैसायाव लाब गैयाब्लाबोथ' माबा मोनसे समाजनि बिथिङाव मोनसे अबदान माने आंहा मोनसे थांखि दंमोन थांखिया आंनिया बेनोमोन जे खुला मन्चनि थियेटारफोरा बे माने प्राथमिक माने एक्टिं सोलोंनायनि मोनसे खाबु बायो प्राथमिक मोनसे माबा आरो मोनसे थियेटाराव गोबां एक्टर एक्ट्रेस थायो थांना थानायनि राहा एसे दरमाहा मोनोब्लाबो थांना थानायनि राहा आरो मोनसे बेस्थ'बो जायो आरो बेनिफ्राय बेयाव प्राथमिक हिसाबै सोलोंनानै जाहाथे फिल्मफोराव थांनो हायो बा
गिदिर थियेटाराव थांनो हायो बेबायदि गोदान गथ'फोर दिहुननानै हरनाय आजिखालिथ' माबा गैला सोलोंनायनि माबा मा होनो इखो फरायब्लाबो माबा साकरि ताकरि मोनलिया ड्रामा स्कुलावबो जोंनि मानसिया थांनो रोङा आरो फिस होनो हाया हो आरो जोंहा बर' रावनि ड्रामा स्कुल गैया साननो हायो हायो NSD नेशनेल स्कुल्स अफ ड्रामा दिल्ली फरायना फैनाय जोंनियाव साननो हायो दङ गैद्राया होननाया नै दा ओंखारबाय गोदो जोंनि समावथ' गैथारामोन जोंनि बर'नि फिल्मनि माने इनस्टिट्यूट अफ फरायना फैनाय गोबां डाइरेक्टर दङ जोंदाव बरदास दङ जोंनिया नैबे जन्स महलिया सोर दङ आं इखौ मिथिला दा बे हिसाबै आंनिया मोनसे थांखिया माने गोदान गथ'फोर दिहुननानै फोरोंनानै माने इयुनाव बिसोर जेन साकरि बाकरि मोनाब्ला थियेटारफोराव थानानै फिल्माव थानानै माने पेसा हिसाबै लानो हानाय जिउ खांनायनि मोनसे राहा बानायना हरनो मोनसे थांखिमोन आरो खिन्थु आङो बे बिराद मोनसे माबामोन आरो साननायमोन आंनिया बिनि उनावहाय थियेटार जगत बा नाट्य आन्दलननि उनावहाय नोंथाङा निश्चय नाट्य माबायाव नोंथाङा ओंखारनो थाखाय एसे द्रप थायाखै बिनि उनाव बेयावथ' दिहुनबायानो आं निजाय दिहुनबाय बेयावबो आं टिकिनो हायासै हायनि बाङालिपारा नायजाब बावस्रोम नायजाब आफाद दंमोन बिसोरनियावबो आङो भायलिनबो दामहैदो बावस्रोम नायजाब आफाद आरो बेनिफ्राय जोंहा नै आइथाबारि खाथियाव मोनसे गरेमारि होननाय दंमोन बेयाव असमिया माबा दंमोन आरो बेयावबो आं भायलिनबो दामदो फिसा बिला मोनसे रलबो खालामदो आरो ओमफ्राय टिहुआव मोनसे माबा दंमोन माइबा कलितामोन आं बावबाय आरो जात्रा पार्टि बेयावबो आङो बिसोरजोंबो जगदान होदोंमोन आरो बेनिफ्राय इनि उनाव बेफोरखौ गारजोबनानै माबायाव चान्स मोननानै बाटरनाथआव सरकारि प्रग्राम बेयाव कन्टिनिउ माने 12 बोसोरसो आङो माने डिपार्टमेन्टआ बेलेग बाटरनाथ माने स्ट्रिट ड्रामानि मोनसे एक्टिं उनाव नायगोन गेजेराव आं सोंसै फिल्माव एक्टिं खालामनो मोनदों मा फिल्माव प्रथम गोदोयो बै मा होनो इखो मोसौफोर ओंखारनाय दंमोन नामा सोरमोन नों 35 mm नि रिलनि बेयाव खालामदोंमोन बेयावथ' नोंथाङाबो दंमोन नोंथाङानो हिर'मोन आरो बेनिफ्राय अनजालि दैमारिया जोंहा हिर'इनमोन आरो बेनिफ्राय जोंहा मानब कुमार रामसियारिया दा बिथांनि मुंखौ बुङाब्ला गाज्रि मोनगोन बुंथारनांगोन बिथांनि नामखौ मख'थारनांगोन बिथाङानो गिबि आंखौ फिल्म जगताव जायगा होनाया बेनि उनाव खालामबाय आं मा इनाय उदखारनि उनाव बे जोंनि खारवानिफ्रायनो मामोन प्रडाक्सननि नामखौ आं बावबाय राजकुमार कसारि बिथाङा दिहुनदोंमोन बेयाव आङो खालामबाय बिनि उनाव दीपक रामसियारिनियाव खालामबाय आङो माबा मा होनो इखौ बान्था सिमां आरो इनिफ्राय डिजिटेल वान्टेड आरो इनिफ्राय हांगार आरो इनिफ्राय मामोन इयो जोहोलाव दा ग्रेट आच्छा इनिफ्राय मामोन kan बावलायलांबाय बान्थायाव जोंहा रुंसारि रमाकान्त बसुमतारियानो माने बिथांखौनो मेन माने नायक होनजागोन आरो बे फिल्माव रायखांजायो दीपक रामसियारि बुरिमुखनि आरो इनिफ्राय नै दा देग्लायबो नै दाबो फिल्मा ओंखारथ'वाखै देंखो होननाय गांसे फिल्माव आं माने इएमनि एक्टिं खालामदों आरो बिटिसिनि इएम आरो माबाया गुसुं थेवबो
गुसुंब्लाबो इन्टारेस्ट लागा आरो आंनि मथे गुसुंनि बाथ्रा गैया औ बे जोबथारनायाव आरो औ बिदि आरो दा बर्तमान बिजाबखौथ' गांनै दिहुनदों नोंथांमोना मिथिगौ दा आरो ओइ सुंद' सल' एकदम दिहुननो थाखाय रेडिथार डिटिपि खालामखाजोबना दोनदो 12टा सुंद' सल'दो गांसे बिजाब जागोन नोंथांनि थुनलाइनि अबदान हारिमुनि अबदान आरो गुबुन गुबुन नाट्य आन्दलननि बाहागो लानायनि अबदानफोरखौ मिथिना मोनबाय आं लास्ट सोंनो सानो नोंथांनि न'खरा बोरै सोलिगासिनो दङ नोंथाङा फिसाला साबैसे बिहामजो साबैसे मोनखो फिसौफोर मोनदोंना मोनाखै नोंथांनि संसारिक फंनैसो न'खरारि आच्छा आंहा फिसाजो साथाम फिसाला सासे फिसाजो साथाम फिसाला सासे फिसाजोआ उन्दै साब्रै फिसालाया उन्दैथार फिसाजोफोरा गिदिर गोजा गिबि गिदिरथार फिसा हिन्जावखौ आं हाबा हरदों बे दोलबारि गयबारियाव बेनिफ्राय 2 नम्बर फिसाजोआ MA पास खालामदो बेयो मास्टार डिग्री माबा बड' ML बेखौ बे बरमा मनमति बसुमतारी बरमा नास्तिफोराव हाबा होदों बेयो मास्टार मावबाय दङ आरो ओमफ्राय 3 नम्बरा बेबो मेट्रिक पास खालामनानै माने हाबा हरनाय जादों बेयो सासे आबादारिजोंनो हाबा जादों रौतायाव रौतायाव बाङालि नङा बर'आनो बर' मानसियानो बे आबादारि आरो ओमफ्राय फिसाज्लायाबो ससियलजि साबजेक्टआव MA पास खालामदो बेबो मास्टार मावो दा बर्तमान उदैथार फिसाज्लाया फिसाज्लाखौ होनदों आंनिखौ फिसाज्लाखौ होनदों नङा आंनिया फिसाज्लाया ससियलजियाव MA पास खालामदों आरो ओमफ्राय दा सार्भिसा मास्टार मावो दक्षिण गवालपारायाव दक्षिण गवालपारा माबा मा होनो बिहामजो हिसाबै नोंथाङा सासे दङ बिहामजो दङ बिहामजोखौनो नोंथाङा खन्थाइ लिरनो होयो बिहामजोखौनो मालाबा लिरनो मोनसिगोन खायसे खायसेखौ लिरहोयो बेनिफ्राय दा बे फिसौ सासे मोननायनिफ्राय लिरजाला फिसौआ खोब डिस्टार्ब होयो फिसौनिसो दिन सफैबाय दा बिदि आरो दा बेबायदिनो बर्तमानहालागि दंथ'यो आरो बे पर्यायाव लागि बरिया गोबां बाथ्रा सावरायबाय जों दिनै निर्मल बसुमतारीनि लाइफ फिलसफि न'खर फोलेर आरो बे लाइफ स्टाइलनि बागै जोङो सावरायबाय बिथांनि न'खराव फैनानै आरो बिथांनि न'खरनि मददावनो जोङो गासै बाथ्राखौ सावरायबाय आरो खुलुमनाय थाबाय नोंथांनिसिम खुलुमबाय